खुलुमबाय स्टोरियाव आं आमिना सरगियारि। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जाखांफु मेथाइ खनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावनाय। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 28थि बोसोरसालिया जथुमायाव खुंनो लादों जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय हाबाफारि। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 28थि बोसोरसालिया जथुमाखौ फैगौ 17 आरो 18 डिसेम्बर खालारखालि गेजेर जनाय दखरानि बेन्दोङाव थानाय बगरिगुरि एम.भि. फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थि खालामनाय जादों। लोगोसे बे 28थि बोसोरसालिया जथुम्मायाव धेमाजि जिल्लानि मोनद' दखरानि बेन्दोङाव थानाय जाखांफु मेथाइ खनगिरिफोरनि गेजेराव दैख्रं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारियाव बाहागो लानायनि माखासे खान्थिफोरा जादों बादायारिनि बैसो 14 निफ्राय 35 बोसोरनि गेजेराव जानांगोन। बैसोनि फोरमान होनो थाखाय बादायारिफोरा बैसोनि फोरमान बिलाइ जेरै डेट अफ बार्थ, एसएसएलसी एडमिटनि जेरक्स कपि होनांगोन। बादायारिफोरा बर'नि गासैबो रोखोमनि मेथाइ आरो दामजुफोरखौ गोरोबनानै रोजाबनो हानाय जानांगोन आरो गुबुन रावनि मेथाइ रोजाबनो हायोब्ला दाजाबदेर गुन मोननाय जागोन। बिजिरगिरिफोरा मेथाइ आयदायाव बादायारिफोरनि रोंगौथिनि सायाव सोंलु सोंगोन। बादायारिफोरा आर'नाइ लानानै आब्रुथियै गाननाय जोमनाय गाननानै बाहागो लानांगोन। बादायारिफोरा मुं थिसन बिलाइनि गोजौ खनायाव गावनि गोदानै साफाय जानाय पासपर्ट महरनि सावगारि सिथाबनानै होनांगोन। बादायनाय आयदाखौ 17 आरो 18 डिसेम्बर 2022 खालाराव बादायहोनाय जागोन। बादायनाय सम बेलासिनि 2 रिंगासिम। सेथि फारियाव बादायारिफोरा थिखानाय गोदान मेथाइफोरनि जायखिजाया दोंसे आरो थिखाना दोननाय सुबुं मेथाइ दोंसे रोजाबनांगोन। नैथि फारियाव बादायारिफोरा थिखानाय जायखिजाया माहारियारि मेथाइ दोंसे आरो थिखाना दोननाय नीलेश्वर देंखो दोंसे आरो बागुरुम्बा मेथाइ दोंसे रोजाबनांगोन। थामथि फारि एबा जोबथा फारियाव बादायारिफोरा थिखानाय मेथाइफोरनिफ्राय बिजिरगिरिनि बिथोन बायदियै दोंसे मेथाइ आरो गुबुन रावनि गाव मोजां मोननाय जायखिजाया दोंसे मेथाइ रोजाबनांगोन। थामथि फारि एबा जोबथा फारिनि उनाव बादायारिफोरनि गिबि साथाम साबसिन मेथाइ रोजाबगिरिफोरखौ सेथि, नैथि आरो थामथि सायख'नाय जागोन। सायख'जानाय साथाम रोजाबगिरिफोरखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनाय बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय दैथायहरनाय